दा सबसे गोनांथारा जाहैबाय माने आथिखालाव आरो जोंहा सोमावसारनाय मानाय बेफोरथ' दा जोबथ'बाय गोरोबथानि गेजेरजों आरोखि आरो बिनि गेजेरजों जोङो सरकारनिफ्राय गोबां माखासे माने माबाबो मोनबोबाय मा होनो बिदिखौ मिजिं आसास जोंनो एसुरेन्सबो होबाय आरोखि दा ओंखायनो बेफोरखौ लानानै जोङो प्रेक्टिकेलाव बोरैहाय खामानि दोनथुमनानै बर' फरायसा आफाद एनडिपि इउपिपिअ गोरोबथा खालामबाय गोरोबथानि उनाव जोंनि बिबानानो जाहैबाय मानि थाखाय जों सोमावसारनांगौ आरो सोमावसारनायनि फिथाइ महरै जों जेखौ मोनबाय बेजों दाङाबा बै हाबाफोरखौ जोङो मावनानै लानांगौबा जों दा जिरायनानै ओंखायनो सावरायनांसिगौ जे जोंना जोंनि राव हारिमु थुनलाइ बेथ' थाबाय मोनसे बेखौ जों दा जोंनो सरकारा जेफोर गोहो आरो रांखान्थियारि माने जोंनो मोनसे बाहागो होबाय थादों बेजों नोङो रांखान्थियारि मदद आगोलाव गैयैनि थाखाय जों मावनो हायाखैमोन दा फैबाय नालाय जों मावनांसिगौ दा मा मावनो थुनलाइनि जों मा मावनो रावनि जों मा मावनो जोंहा दिनै बड'लेण्ड दं जोंहा दिनै बड'लेण्डआव लेंगुवेज डिपार्टमेन्ट दं लिटारेचार डिपार्टमेन्ट दं कालचार डिपार्टमेन्ट दं सिनेमा डिपार्टमेन्ट दं थियेटार डिपार्टमेन्ट दं दा हारि होननानै बुङोब्ला जों जोंनि राव हारिमु थुनलाइ बेखौनो बुंनांगौ दानिया बिनि थाखाय सोमावसारदों जोंनि आइडेन्टिटिया थालाङो दा बे सोमावसारनायनि फिथाइ महरै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मोनबाय जेखौ दा बिटिआर होननानैबो बुंदों बेवहाय नोङो बेफोरखौ मावनो थाखाय मोनसे सरकारि गोहो संबिजिदारि गोहो नों मोनबाय आरोखि सरकार दानानै नों दाना बेफोरखौ मावनो लाना बेखौ मावनो थाखाय जि थाखा फैसा नांगौ बेनि थाखायबो नोङो दिनै बाजेटआव रां मोनबाय जेखौ नों बबाव बेसेबां होनानै मा खामानि मावनानै लानो हायो दानिया जोंनि बिबाना फैबाय जे जोङो बेखौ माबोरै मावो जे दा बर' राव थुनलाइयाव जोंहा मा खामानि आरो बे खामानिनि थाखाय जों माबायदि प्लेन खालामनांगोन जोंनि प्रजेक्टआ मा जानांगोन बे प्रजेक्टआव खै कौटि थाखा नांगोन आरो बे कौटि थाखाखौ जोङो जोंनि जिथु डिपार्टमेन्ट होखानाय दं बिटिसिनि बे डिपार्टमेन्टआव हेड खालामनानै बेनि गेजेरजों जोंनो होनांगोन जेरै जोंहा जुदि मोनसे डिक्सनारि नांगौ बा जोंहा जुदि जारिमिन सुजुनांगौ बा जुदि जोंहा माखौबा फोसावनो थाखाय माबा मोनसे खालामनांगौ लिरनांगौ जों गोरों गोरा मानसिफोरखौ कमिटि बानायनानै होनानै बिथांमोनखौ जों लिरहोनानै आरो बेनि गासै खरसाखौ होयोब्ला आं सानो मा मोनसे जारिमिना 50 लाख राङावबो बिराद मोजां हयथ' सुजुजाफिननो हागौ आरो दा नोंहा मोनसे मा होनो दिनैहाय हारिनि माबाखौ फोसावनो थाखाय डकुमेन्टारि बानायनांगौ बर'नि हारिमु बर'नि हाबा हुखाया बोरै जायो बर'नि रायजो जानाय बेफोर माबायदि बे गासिबो जोंनि दानाय लुनायनिफ्राय लानानै बे बर' हारि होनब्ला बे माबायदि बेखौ सोरखौबा डकुमेन्टारि बानायहोनानै बेवहाय नोङो 2 कौटि नांगौ ना 3 कौटि नांगौ ना 5 कौटि नांगौ बेवहाय जुदि नोङो होयोब्ला जोंनि बेबायदि आबुं मोनसे डकुमेन्टारि फैगोन जायखौ गासै बुहुमावनो बे डकुमेन्टारिनि गेजेरजों जोंखौ मानसिफ्रा मोनथिगोन आजिखालिथ' माबाजोंनो मा होनो बयबो मोनथिजोबो डिजिटेलनि जुग बेफोरखौ जों खालामनो हायो नोंहा बर' थियेटार दं आं बुंबाय थायो जों जुदि हारि हिसाबै हारिमु थियेटार हारिमुखौ लाखिनांगौब्ला बे थियेटार खालामग्रा मानसिफोरनो जों अनसुंथाइ होनांगौ 30 लाख 50 लाख जाहाथे बिसोर गेलारिबो खालामनो हायो स्टेजखौ मोजां साजायनानै लानो हायो खारन बिनि थाखायनो जों सोमावसारदोंमोन दा बेनि थाखायनो सोमावसारदों होननानै जों बिसोरनो होनांगौ लाइमोनफोर रांखान्थियारि बिथिङाव जौगाखांनांगौ जोंनि लाइमोनफोरखौ दिनैनि दिनाव साख्रि गैयाब्लाबो फार्मिंल' नङा इन्टारप्रेनारशिप फिसा फिसा बायदिसिना दखानफोर होनायनि थाखाय बिसोरखौ जों थुलुंगा होनांगौ आरो बिसोरखौ ट्रेनिं होनांगौ बिसोरखौ ट्रेनिं होनानै जोङो राङारि अनसुंथाइ जे बड'लेण्डआ जोङो माने मा होनो बिदिखौ गेरेन्टर जागोन आरो जोंनि लाइमोनफ्रा 10 लाख 20 लाख 30 लाखब्लाबो बेंकआव गोरलैयैनो लन मोननो हागोन आरोखि बेनि बेबस्थाफोरखौ जोङो खालामनांगौ जाहाथे बयबो माबा नङा माबा मोनसे खामानि
मावलांनो हायो जोंनि माने लाइमोनफ्रा दा बेखौथ' जों बोरायबाय दा सोमावसारदोंमोन दा मालाबा जायो आंनि समाव आं खांबाय दा आरो थोनबाय थानो नाङा दा गोबां लाइमोनफोर फैनानै आंखौ बुङो आदा नोंसोर न'आव बोरै जादों आंनो दाना नोंसोर खालामना लादो आंहाथ' आंनि समाव जि हायो खालामबाय आरो बे बोराय बैसोआव नोंसोरबायदि ओंखारजानो लुगैयोबा बे बोरै जानो ओंखायनो आंना लाइमोनफोरखौबो बेनो दा नोंसिनिसो समा नोंसोर बानायनानै लादो गासैबो बाथ्राफोरखौ जों सावरायनानै बेखौ सोदांनानै दा जोङो थिग खालामना लानांगौ आंथ' दा होनदों राजखान्थियारि माने बिथिङावबो लाइमोनफ्रा दा बाहागो लानानै गावनो दाथ' लाइमोन आं मोनसे माबा खालामहोदों मा होनो सार्भे खालामहोदों दा लाइमोन भटारानो जोंहा more than 60% माने 45 एजनि गेजेराव 65% बुजिबायना 18 निफ्राय गतिके बे 65%आ मा डिसिसन लानो हायो मा डिसिसन लानो हाया बे बोराय लिडार बुरि लिडारफोरखौ मानो माबा खालामबाय थादों नोजोर होबाय थादों गतिके 18 निफ्राय 45 इयार्सनि लाइमोनफ्रा दा ज' सावराय प्रेक्टिकेल माया मा जाथावगौ बिनि माने मा होनो बिदिनो जोङो राजखान्थियावबो जागोन राजखान्थि नङाबा जेबो राहा गैया मालायखौ बुंनानै जेबो जाया गावनो बेवहाय जिरायनो आरो गावनि जिरायनोबा बड'लेण्डआव गोबां मोनसे खाबु दङ आरोखि लाइमोनफ्रा बे लाइनावबो साननांगोन दस्रा पार्टियाव थायोब्लाबो बेखौनो साननांगोन जे आङो दाबायदियाव जुदि एमसिएलए जायो आं जुदि एम जायो आं जुदि सिट जायो अब्ला आं नैबे खामानिखौ मावगोन आरो जों मावनो हायो मानो मावनो हायो जोंहा बबावबानो गैया फैसाया मानो सेन्ट्रेलनि स्किम जों मोनजोबो दिनै जल जीवन मिशनखौथ' नुदों हाजार कोटि थाखा गतिके जोंहा मोनसे माने मा होनो इच्छा थानांगौ जे मानसिफ्रा बयनिख्रुइ साबसिन लोंग्रा दैनि राहाखौ जाहाथे मोननो हायो बे मथे जों डिजाइन बानायनांगौ एस्टिमेट बानायनांगौ जल जीवन मिशनाव रांनि आंखाल गैया सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नोंनो जि नांगौ बेखौ दा नोंथांमोना नुबा माने गोमागोन 167 crore 167 कोटिनि आंनो मोनसे प्रजेक्ट बानायदों आं जेखौ बानायदों बेखौनो माइना लादों जल जीवन मिशन बे हाजो भुटाननिफ्राय दै लाबोनानै दा कारेन्ट गैयाजासे 24 घन्टा फुरा सान हर दैया फैनानै फिल्टार जानानै गावनो गाव लं पाइपजों थांजोबो आरो 20,000 मानसिखौ दा कानेक्सन खालामबाय आरो बिनि केपासिटिया 25,000 दा बे फैसाया जोंनि बिटिसिनि नङा प्रजेक्टआ बिटिसिआव आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि गोहोआ बिटिसिनि पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआनो बेखौ मावफुंदों आरो बिनि इएमआ नीलु चौधरी आरो बिनि सिएमआ प्रमद बर' दा जोंनि कन्ट्रल सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बे मोनसे आसनि बेखौ जों मोजां खालामदों बाखि जल जीवनखौबो जुदि बेबायदिनो बयबो नायनानै थिग खालामोमोनब्ला गासिबनियावबो जोंखोर माखोर बेबायदि दै मोनजोबामोन होनबा नाथाय बेखौ जों मनिटरिं खालामनायनि सिस्टेम गैयियाव दिनै जल जीवन मिशना जोंनाव जाफुंनो नागिरो बेखौ जों मोजाङै मनिटरिं खालामनांगोन सुपारभाइज खालामनांगोन मा मदद नांगौ बेखौबो खालामनांगोन अब्ला नोंहा सेन्ट्रेलनि प्रजेक्टआनो मेरला बेनाव स्टेटनि गोबां प्रजेक्ट दं बेजों मेरला आरो मानसिफोरनि व्यक्तिगत जिउआवबो सेन्ट्रेल आरो स्टेटनि दिनै अरुणोदय आयुष्मान माने भारत नोङो दिनै उद्यमिता महिला आसनि सेन्ट्रेल ग्रुपनि साफा माने 10,000 कोटि जुदि बिखुनजोआ मोनो 10,000 जुदि फिसाजोआ मोनो 10,000 जुदि बिहामजोआ मोनो 10,000 30,000 मोना मोनसे न'खराव बे फैसाया जोंनि नङा बिटिसिनि दस्रानि बेखौ जुदि जों मोजाङै मावनानै लानो हायो बेजोंनो जोंनि मानसिया गोबां इनकाम जादों रेशनाव माइरं फ्रि बेखौथ' जोंनि नङा बेनि अनगा लामा दालां बायदिसिना गिदिर स्किम नै दिनैसो 8 कोटिनि स्कुल गायसनदों आं बेबायदि दखानसो स्कुल गायसनबाय दा 8 कोटि बिटिसिनि थाइसेबो गैया अब्ला जों बेफोरखौ मोजाङै मावनानै बिटिसिनि जिथु 900 दा 1,000 जाबाय 1,000 कोटि मोनदों एबार बोसोराव बेखौ नोङो सरकारनि आसनिनि अनगा बड'लेण्ड सरकारा गाव हारसिं आं दहाय बुंनाय बायदि थियेटार सिनेमानि थाखायबो नोङो फैसा बाहायनो हायो खारन बिनि थाखायनो जों सोमावसारदों बेफोराव जोङो मावनो हायो बिनि अनगा आरो जोंहा फरेस्ट रेभिनिउ लेन्ड रेभिनिउ
बेफोरखौ जों खालामनो हायो आरो गभर्नमेन्टनिफ्राय जोङो पारमिसन लानानै एक्सट्रा टेक्सबो जों कालेक्सन खालामनो हायो गासै बड'लेण्डनि मानसिया गोरोबलायनानै जे जोङो मोनफ्रोमबो माबा मोनसे बिसेस आयदानि सायाव आरोखि जोङो 1 रां बा माने 50 फैसा बेबायदि जोङो माने टेक्स लागोन दा जों बिटिसिनि नागरिक बिटिसिनि जोङो नोगोरारि दा बिटिसिनि नोगोरारि हिसाबै बिटिसिनि मोजां खामानिनि थाखाय जेरै जों कलेजखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हाजोबाखै खिन्थु जों बिटिसिआनो प्रभिन्सियेलाइजेसन जाजासिम जों बिसोरनो दरमा बेनि थाखाय जों मा खालामखो जे जोंनि बबेबा मोनसे लेन्ड रेभिनिउआनो होन मायावनो होन बेवहाय जोङो बिगासेयाव थाइसे थाखा जोङो रेभिनिउ लागोन बोसोराव खाजोना लागोन आरो बिगासेयाव थाइसे सोर रायजोआ खथि खालामनो बिगासेयाव थाइसे सोलोंथाइनि थाखाय जुदि लायोब्ला एन्सार स्कुलनि थाखाय जुदि लायोब्ला जों बे बाला अन्थाइ बायदिसिना जोङो बेखौ फानगासिनो दं ओरैनोसो जागासिनो दङ सरकारानो फैसाखौ लाया जोंना बिटिसिना गेट बानायनानैसो दालाय बयबो ओरैनो मिसइउज खालामाखै होनबा गथिखे जा बेखौबो जोंना सोरबाया जुदि 100 जादोंब्ला नङा होमबा ट्राक गंसेयाव सरकारनाव जुदि 10 थाखाबो फैयो बेसेबां फैसा फैगोन दाबायदि बेखौ जुदि जों बड'लेण्ड सरकारा थिग खालामनो हायोबा जों दिनैनि दिनाव 2000 कोटिनिबो बारा एक्सट्रा जों रेभिनिउ मोनो जेखौ बाजेटआव जों दा 1000 मोनदों खिन्थु जों गाव बड'लेण्ड सरकारा 2000 कोटि थाखा जोङो कालेक्सन खालामनो हायो हा आरो फरेस्ट रेभिनिउफोरनिफ्रायनो दस्रा बेसे कोटि मोनोबानो सेल्फ साफिसियेन्ट मालायखौ जों आथिङाव मोननाङा 2000 कोटिनि जोंनो नांगौ रोखोमनि माखासे प्रजेक्ट प्रप'जाल खालामनाय जेराव दहाय आं बुंदों आनएमप्लयड लाइमोनफोरनो जोङो गोसोबायदि लन लानानै बिसोरनि साननाय लुबैनाय बायदि खामानि मावनो हानायनि गेरेन्टर जानानै 2000 कोटिया जुदि बिटिसिआ थायोब्ला बेंकआव आरो जों गेरेन्टर जायोब्ला सोर बेंक बेलाय माने लन होयो बेबायदि माखासे आइडियाफोरखौ खालामनांगोन दा बेखौ लाइमोनफ्रा लासै लासै सावरायनांगौ आरो सावरायनानै बुजिनो नाजानांगौ बेनि उनाव दा लासै लासै गाव गावनो एसे मावनो नाजानांगौ दा मोनसे खामानि मावबाय थादों जे आयेन आफादनि सोमोन्दै आयेन आफादा मा आयेनखौ बोरै दानाय जायो आरो बायदिसिना आयेन आफादाव जों बायदिसिना बाथ्राखौ बोरै सावरायनाय जायो बेनि प्रसिडिउर आरो प्रेक्टिसा माबायदि बेनि आं दा फरायसाफोरखौ माने माबा खालामगासिनो कनफार्म दा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माने 12 आगस्ट खालि जागोन आरोखि क'क्राझारनि गासै इउनिभारसिटि इन्जिनियारिं कलेज ल' कलेज गार्लस कलेज कमार्स कलेज गभर्नमेन्ट कलेज साइन्स कलेज बिनि गासै स्टुडेन्टस दा केपासिटिया बेसेबां जायो मोनथिया दा गतिके 1200 ना मा होनदों क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटिया जोंनि अफिसारफ्रा बेखौ खालामगासिनो दं बेवहाय जोंनि सरकारा मा बुस्थु आयेन आफादा मा बेनि सायाव फरायसाफोरा जाहाथे साफ्रोमबो मोनथियो जोंनि माने एसेम्बलि आरो पार्लियामेन्टनि सोमोन्दै दा फरायसा समावनो मोनथिलाङाब्ला देनां बबेनिफ्राय मोनथिनो एमएलए मन्थ्रि जाबाबो बे सिस्टेमखौनो मोनथिनाय नङा दा बेखौ आं अल आसामाव खालामगासिनो दं दिनै गुबुन गुवाहाटियाव खालामखांबाय दा दिनै बेयाव खालामगोन बेनि उनाव गलाघाटआव जागोन बेनि जरहाट आरो गलाघाटनि स्टुडेन्ट बेयाव तेजपुर इउनिभारसिटियावबो जागोन सनितपुर आरो बिश्वनाथनि माबाफोरखौ लानानै दा बेबायदि आं खालामगासिनो दं आरो आं सानो जोंनि लाइमोनफ्रा दा बेफोरखौ सोलोंलांनो खालामलांनो जों गासिबो लिड खालामनो हायो लिडारशिपआ जेबो नङा दायथ' लादाव जेननांगौ होमब्लानो लासै लासै गावनाव साननाया अट'मेटिक फैयो जों बिबानबो होनांगौ जों जुनियर होननानै जेबो हाया होनबाय थायोब्ला बे जेबो रोङा फिसाखौबो देराखै सानबाय थायोब्ला फिसायाबो जेबो रोङा खिन्थु नों दायथ' होदावोब्ला लासै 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 बेबो मोजां गाज्रिखौ सानदावग्रा जायो आरो बेनिफ्रायनो लिडारशिप क्वालिटिया ग्र' जायो आरो बिबान मोनलांबानो सानै हय खोथा बुंनो बियो जागायजेनो आरो सोब बाथ्राखौनो बियो गोबांबार सानगोन आरोखि जे आं बेखौ खालामनाया ना खालामबा मा जागोन मानसिया मा बुंगोन आरो बोरैबा फेल जाबा मा जानांगौ आरो बेबायदि साननाया जेला मानसिनाव फैबाय अब्लानो बियो लासै लासै लिडारशिप लानो हानाय जाबाय आरो बेखौ जों खालामो